बेयाव मै दं आरोना बेबायदि गेलेनो हायो नै बेनिफ्राय ओरैजाय फै बैयाव दावराय दं नोरसिंखै नै नायना लाबानो जाबाय नै दावराय दै लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजायबो मासे दावराय दं नै नैबो मासे दावराय बेनिफ्राय नैयाव गान्दा दं लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नैबो गान्दा बेबायदि माने सोरबा फटकबो साफायनो गोसोबा फटक साफायनो हायो आरोना लोगोफोर हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय आं दिनै जोंनि गामि खाथिनि मोनसे माजनि फेमिलि रेस्टुरेन्टआव दंफैयो आरोना लोगोफोर जाहाथे आं बिदि नुथायखौ एसे देखायनि लोगोफोरा नायना लाबानो जाबाय बिदि सिङावब्लांनि आरोना रेस्टुरेन्ट अपेन माने रेस्टुरेन्टआ खुला जाना दं आरोना ओरैजाय काउन्टार दं आरोना लोगोफोर नै एखिजाय काउन्टार इयाव केस काउन्टार आरोना इयाव फैसा लायो नैखि केस काउन्टार दै लोगोफोरनि ओरैजाय फ्रिजाव दैफोरबो दं आरोना इयाव माबा माबि बुस्थुबो मोनगोन इयाव माने इयाव माने जानाय लोंनायफोरखौ इयाव मोनो आरोना लोगोफोरनि ओरैजाय नायना लाबानो जाबाय गुवारानो ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओरैजाय टेबोलानो गोजा बेफोराव दा बिदिब्ला जोङो सिङावब्लांनि ना लोगोफोर नै ओरैजाय किटचेन रुम आरोना नैयाव संनाय खावनाय सोलियो नै ओरैजाय गोबां माबा माबि हाना दोनदो नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै नैखिजा हाना दोनदो नैयो कबि बेनिफ्राय नैयो केपसिकम नैयो बानलु दा देखाय बेयो बानलु बेनिफ्राय नै बे केपसिकम बिदि हाना दोनदो आरोना गाजर पियाज नै ओरैजाय संख्रि बानलु ओरैजाय गासैबो दंजोबो नै ओरैजाय बिदिनो माबा माबि गोबां माने आइटेमफोर दं आरोना दा जेनेबा मोना जानायनि थाखाय जेनेबा बारा संनाय खावनायफोरा गैथ'ला बेनिफ्राय नै ओरैजाय नैखि गोबां आइटेम दं आरोना ইয়াত কি আছে যদু এইটো হৈছে আলু পিটিকা ইয়াত তাৰপৰা এইটো লাই শাক ভাজি তাৰপৰা আপোনাৰ পটল ভাজি এইটো আপোনাৰ দাংবডি ভাজি এইটো কেৰেলা ভাজি তাৰপৰা এইটো আলু ভাজি তাৰপৰা এইটো বেম্বুৰ হয় এইটো গ্ৰীণ চাটনি হয় তাৰপৰা এইটো গ্ৰীণ চাটনি হয় বাৰু চাটনি দুটা দিয়া হয় তাৰপিছত ইয়াত কি আছে মচুৰ দালি মচুৰ দালি नै দালিয়া लोगोफोर नै बे मसुर दालि आरोना এইটো মাটিমাহ হয় नैयाव सबाय नै इदि सबायबो मोनगोन आरोना ইয়াত কি আছে কুকাराव भात আছে ইয়াত भात আছে इयाव ओंखाम दङ माने रेस्टुरेन्टनि कुकमेन बिथांजों रायलायनि बिथाङानो बे रेस्टुरेन्टआव बर्तमान माने संनाय खावनायाव बिथाङानो हेड जाना दं যদু তুমি এখন ৰেষ্টুৰেণ্টত কি কৰে কুকমেন হয় ন এতিয়া বৰ্তমান চাইনিজৰ নে ইণ্ডিয়ানৰ হয় তুমি চাইনিজৰ ন ইয়াত চাইনিজৰ আইটেমবিলাক কি পোৱা হয় বৰ্তমান ইয়াত চাইনিজ পনীৰ ফ্ৰাই পনীৰ বাটাৰ মছলা চিকেন বাটাৰ মছলা পনীৰ ড্ৰাই ফ্ৰাই চিলি ড্ৰাই ফ্ৰাই চিকেন গ্ৰেভি মটন গ্ৰেভি গ্ৰীণ চালাড তাৰপৰা পাপৰ মছলা হয় পাপৰ ফ্ৰাই হয় বহুত আছে আইটেম আৰু বহুত আইটেম আছে ন আকৌ মছলা দোচা হয় তন্দুৰী আছে চব পাব জুচো খাবলৈ ক'লে খাব পাৰে কেক আছে হ'ব তেতিয়া ন ঠিক আছে दं ओमफ्राय नै इयाव दाउस्रि दं हालिगाव फैथ'य दिसे नेखि जदु हालिगाव फैसा नै इयाव दाउस्रि फिना दोनदो आरोना बिदिब्ला जों ओरैजाय बाहेरखै थांनि दै नैयाव दिन्दुला दं आरोना लोगोफोरनो बेबायदिबो गेलेनो हायो सोरबा जुदि गेलेनो गोसो दंबा फैनानै गेलेनो हागोन नै बेबायदि दिन्दुला दं आरोना गोसो जायोबा गेलेनोबो हायो नै बेबायदि दसे माने जुदि टाइमखौ बारहोनो हायाखै बायदि मोनबा नोंथांमोना फैनानै नैबेयावबो जिरायनो हागोन आरोना रेस्टुरेन्टआव फैयोबा बे मोनसे बेनिफ्राय नै ओरैजायबो दिन्दुला मोनसे दं नैयाव माने गथ'फ्रा इयाव गेलेनो हायो आरोना नै गथ'फ्रा बेयाव गेलेनो हायो गथ'फोरखौ लाबोनानैबो नोंथांमोना बेयाव गेलेहोनो हागोन गोसो जुदि जायोब्ला बिदिब्ला जोङो थांनि ओरैजाय नैयाव मोनसे रुम दं आरोना बे रुमाव थांनि बेयावबो माने मोजाङै जुदि गोसो दंब्ला ना बाहेरायाव बार बेयाव माने नोंथाङा जिखुनु कफि सा
बेबायदिनो माने चाउमिन माबा माबि गोबां माने जानाय आइटेमफोरखौ बेयावबो लाबोनानै नोंथाङा जुदि जानो गोसोबा बेयावबो जानो हायो आरोना आजादि माने माइन्डजों नैयाव जानो हायो आरोना लोगोफोर बिदिब्ला जों ओरै थांबावनि दा माने मोनाब्लि जाबायथ' मोनाब्लि जानायनि थाखाय माने बारा माबा लाइटफोरखौ लगायना दोनाखै बेबो मोनसे केबिन नैबे मोनसे केबिन रुम आरोना माने गरम बोथोरावसो बांसिन एसे मोजांसिन जायो नालाय दाथ' गोजां बोथोर बिनि थाखायनो माने हराव बारा मानसिफ्रा फैला नालाय सानावल' फैयो आरो जुदि माने फैनो गोसोब्लाबो बा जानो गोसोब्लाबो दानिया माने गोजां बोथोर मोनफैनायखाय माने सिङाव हाबनानैनो बा हटेल सिङावनो जायो आरोना लोगोफोर बिदिब्ला जों ओरै थांनि नै ओरैजायबो मोनसे केबिन दं बेथ' एसि न लকৈ থোৱা আছে লকৈ থোৱা আছে लोगोफोर ओरैजा नायना लाबानो जाबाय नै इयाव जुस माबा माबिफोरबो बानायोमोन आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेखौ देखो दिया जदो नै बेखौ लक खालामना दोनदों बर्थमान बेबो मोनसे एसि रुम आरोना लोगोफोर नै बेयावबो माने गोबां माबा माबिफोर बानायो आरोना नै इयाव बेखौ दा बर्थमान जेनेबा गोजां बोथोर जानायनि थाखाय एसे बन्द खालामना दोनदों बिदिब्ला जोङो ओरै सिगांनि थांनि नैबे माजोनि फेमिलि रेस्टुरेन्टआ इफाले दखाय दिया जदो देखिसे ना बे माजोनि फेमिलि रेस्टुरेन्ट आरोना नोंथांमोना ओरैजाय लखिमपुर साइडनिफ्राय जुदि फैयोब्ला नोंथांमोना गुगामुखौ गारबोनानै 4 किल'मिटार फैनानै राइट साइडजों हाबबानो नैबे माजोनि फेमिलि रेस्टुरेन्टखौ मोनगोन बेनिफ्राय जुदि नोंथांमोना ओरै इफाले देखुवा इफाले ओरैजाय जुदि धेमाजि साइडनिफ्राय नोंथाङा जुदि फैदोंब्ला धेमाजिनिफ्राय 25 किल'मिटार फैनानै नोंथाङा ओरैजाय लेफ्ट साइडखि हाबनानै नैयाव नायबानो ओरैजाय नायनै इफाले देखो दिया इयाव माजोनि फेमिलि रेस्टुरेन्ट होननाय मोनगोन नोंथांमोनाव बेयाव फैनानै माने मोजाङैनो जानो लोंनो हागोन आरोना खिन्थु बेयाव जुमाय लोंनाया निकेट दै लोगोफोर बे रेस्टुरेन्टआ मिथिबायना लोगोफोर एसि रेस्टुरेन्ट गरम दिनाव नोंथाङा जिमान गरम जाबाबो बे रुम सिङाव थानानै बा बे हटेल सिङाव थानानै मोजाङैनो जानो हागोन कुनु टेनसन गैया आरो जुदि गोजां बोथोरबा नोंथाङा हिटार लगायनायजों लोगोसे जेबो गोजाङा गरमा आरामसे बेयाव जिरायनानै नोंथाङा जानो लोंनो हागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।